खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिनि फंसे बाथ्रायानो बिटिसिआव राजखान्थियारि गुदुं बारहुंखा लाबोनो हादों। बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ काम्फा बरगयारि बिथाङा। मख'जाथावदि 14 नं चिरां दुवार बियाबाव थांनाय बिटिसि एसेम्बलि बिसायख'थियाव इउपिपिएल पार्टीनि जानानै केन्डिडेट हिसाबै बिथाङा गेलेदोंमोन आरो इउपिपिएलनि एमसिएलए बिथाङा देरहानानै जानो हादोंमोन। नाथाय बिथाङा इउपिपिएल पार्टीनिफ्राय रिजाइनेसन होनायनि उनाव फिन हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव दिनै जयनिं जाबाय। नाथाय हरखाबै बिथाङा मानो बेबादि दोलो एंगारखो बेखौ लानानै खौरांगिरिनि सोंथि खालामनायाव काम्फा बरगयारि बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंथिदों। जेराव काम्फा बरगयारि बिथाङा ओरैबायदि बुंदों दि हाग्रामा महिलारिनि फंसे बाथ्रायानो बिटिसिआव राजखान्थियारि गुदुं बारहुंखा लाबोनो हादों। बेनो जाबाय विधानसभा बिसायख'थिनि सिगां सोरबा जुदि बिपिएफ दोलोआव जयनिं जायोब्ला जों बजबनानै लागोन। मख'जाथावदि 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबनिफ्राय इउपिपिएल दोलोनि एमसिएलए देरहासार जानाय काम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ दोलोआव दिनै जयनिं जाबाय। हाग्रामा महिलारिनि आदर्शखौ मोजां मोननानै फिन बिपिएफ दोलोआव आगान होबाय। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि हेंथायैबो 10 नं देबोरगाव बिटिसि बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै बिथाङा गसंदोंमोन। थामहिनबा काम्फा बरगयारि बिथाङा दिनै बिथां काम्फा बरगयारिजों लोगोसे बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर'नि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो इउपिपिएलनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारि बिथाङाबो बिपिएफ दोलोआव हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव जयनिं जाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे दावहानि खौरां। इरानाव आमेरिका आरो इजराइलनि गाग्लोबनायनि उनाव इराकनि थासारिखौ लानानै मुलुगनि गोबां हादोरफोरा जिंगासिदों। जेराव इजराइल आरो इराननि गेजेराव थानाय इराक हादोरा गिखांनाय फैदों। जायनि जाहोनाव थामथि मुलुग दावहा जागोन नामा होनना गिखांनाय थासारि सोमजिदों। गुबुन फारसेथिं रासियाया सिगांनिफ्रायनो आमेरिकानि बेबादि गाग्लोबनायखौ गोख्रों रावजों सोंखारिबोदों। बेजों लोगोसे इउरपनि मोननै गोहोगोरा हादोरफ्रा बिबुंथिनि गेजेरजों आमेरिकाखौ हेफाजाब होदों होनना फोरमायथिदों। फ्रान्स आरो जार्मानिया बे बिबुंथियाव मख'दों दि बिसोरो गल्फ ओनसोलाव गावसोरनि लुबैनाय आरो गावनि लोगोआरि हादोरफोरनि लुबैनायखौ रैखा खालामनो थाखाय साखाफारा आरो रासिया आरो चाइनाया इरानजों मदद दं। बुंनो थाङोब्ला इजराइल आरो इराननि गाग्लोबनाया बुहुमखौ मोननै थाखोआव बोखावदों आरो गंनैबो हादोरनि लोगोसे गोबां हादोरा मदद होनो साखाफारा जाबोदों। फारसेथिं आमेरिकानि गाग्लोबनायाव इराननि जौसिन दैदेनगिरि आयातुल्ला आली कामेनीजों लोगोसे गोबां सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव इराना आरोबाव गाग्लोबनो हुमखि होदों। दा गेजेर सानजायाव थामथि मुलुग दावहा बादि आबहावा सोलिगासिनो दं। आमेरिकाजों लोगोसे फ्रान्स आरो जार्मानिया जथाय बिबुंथिनि गेजेरजों इरानखौ हुमखि होनायनि उनाव फैबाय थानाय समफोराव इरानखौ हेफाजाब होग्रा हादोरफ्रा लानाय थांखिया नोजोर होथावना जागोन। दिनै 2 मार्च बर' हारिनि थाखाय दिनैनि दिना गिदिरथार जारिमिनारि सान। मानोना थांनाय 1987 मायथाइनि 2 मार्च खालाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो बिनाया जाजेनदोंमोन। बड'फानि सानस्रि सान्थौ आरो आदर्शखौ फोथांनानै लाखिनायानो साफ्रोमबो बर' सुबुंफोरनि बिबान। बे बाथ्राखौ बुंदों खोरोमदाव औवारि बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउस बागानसालि क'क्राझाराव दिनै बड'फा दाबि सानखौ मेहेरगोनाङै फालिनाय जादों। हाबाफारि बादियै फुंनि गोथार आर'जखौ जागायनायनि उनाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि एबा एबसुनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। दिनैनि गोथार सानावनो 1987 मायथाइनि 2 मार्च खालाराव अदेबानि दिनैनि खालाराव बर'फोरनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायखौ क'क्राझारनि केडिएसए फोथाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायावनो मैखोमै जागायजेनदोंमोन। बेनि सायाव गुवारै गेबेङै बेफ्रुसारनाय एबा बुंफुरनानै होनायजों लोगोसे इयुननि मावनो गोनां हाबाफारिफोरखौबो फोरमायथियो। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनग्रोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी बिथाङा। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनग्रोयो मानाव गेदेर लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, क'क्राझार मुलुगसोलोंसालि दालाइ एबसुनि बिबानगिरि आरो फरायसा बिथांमोनाबो बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो।
इराननि सायाव आमेरिका आरो इजराइलनि जथाय गाग्लोबनायनि उनाव सोनाब एसियायाव दुंहाव थासारिया बांदों। बेनि गेजेरावनो समबारखालि मोनायाव गेजेर सानजा दावहाखौ लानानै दिल्लीयाव 3 घन्टानि CCSनि मोनसे गोनांथार जथुमा खुंफुंनाय जायो। बे जथुमाखौ हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दैदेनदोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन, आं इजराइल आरो इराननि गिख्रंथाव गाग्लोबलायनाय, जाथाय जानाय एबा खहा जानायखौ बिथा खालामनानै फन कलनि गेजेरजों इजराइलनि गाहाय मन्त्रि बेन्जामिन नेतन्याहुजों रायज्लायहरदों। बे बाथ्राखौ नरेन्द्र मदिआ गावनि ससियेल मिडिया एक्सआव फोरमायदों। मख'नो गोनां बाथ्रा दि इजराइलनि गाहाय मन्त्रिजों जानाय सावरायलायनायनि सोमोन्दै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ गावनि ससियेल मिडिया एक्सनि पस्टआव बुंदों दि आं गाहाय मन्त्रि बेन्जामिन नेतन्याहुजों जानबुंनि गेजेरजों रायज्लायदोंमोन आरो ओनसोलनि बावैसो थासारिनि सायाव सावरायदोंमोन। बावैसोनि जाथायफोरनि सायाव भारतनि जिंगासिनायखौ फोरमायनानै आं सरासनस्रा नोगोरारिफोरनि रैखाथिखौ गोनांथि होनायनि सायाव गोसो होदों। आंबो दावहाखौ फोजोबनो खावलायदोंमोन। बे बाथ्राखौ मदिआ फोरमायदों। बेराफारसेथिं CCS सावरायनाया बै समाव जादोंमोन जेब्ला आमेरिका आरो इजराइलआ इराननि सायाव जयै एयार स्ट्राइक खालामनायनि उनाव बे ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बे बुहुम राजखान्थियारि बेले-बेजे बांनायखौ आरो बुहुमनां रैखाथिनि जेंनाया गोख्रों जानायखौ बुंथिदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।